नै लोगोफोर जोंहा आमलायगुरियाव फैदोंमोन ओमफ्राय नै सानैबो दङ ओमफ्राय आंहा नै बेयाव दं आंहा केमेरा हमग्रा बिसोरा नै माबा दिखांग्रा माइरं इंखुर लांफैदोंमोन नै माबा लोंदों ORS जोंना लोंखांबाय बेना दाबो जोबाखै नै जों थाबायगासिनो नै दालां फांख्लायदों जि गोजौखा दालाङा आयौ साना हनै जि मोजां हाबलांबाय ज' जों दाबो न' मोनाखै लामाजों थौ ज' जों थांनोसै नै बेग लानानै माबायदि ओंखारबोदों जोङो नै मानसिफ्रा मा थफ्ला लायो नायदो थफ्लायानो थफ्ला अखाफोर नुजादों नै थाबायगासिनो दं जोंहा नायलांबाय थादो